जोङो सारा बिटिसि बाजिखौ बेखौनो जों खावलायनो सानदों जे जिहेतु जोङो बिटिसिआव एनडिएनि बिपिएफनि नेतृत्वआव एनडिएनि मोनसे जोंना सरकारा सोलिगासिनो दङ आरो दानि जि बिधान सभानि बिसायख'थि बियो जोंना स्टेटनि बेवहाय जोंना सरकार दागोन बेवहायबो जोङो नुनो मोनदों जे बेवहाय एनडिएनि सरकार फैगोना एकदम खाथां जानानै दङ आरो लोगोसेनो जोंनि बिटिसिआवबो थांनाय बाराव एबा 2025 मायथाइनि जि बिटिसि साधारन बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ हान्जाया हारसिंनो 28टा मासि आवग्रिनानै दिनै सरकार दादों आरो लोगोसेयावनो जोङो बे जोंनि सरकाराव बिजेपि एबा एनडिएजों जोङो ज' सामिल जानानै जोङो दा सरकारखौ सालायगासिनो दङ जोङो दिनै बेखौनो जोङो रायजोफोरखौ खावलायबाय जे जिहेतु जोंनि जि थांनाय बारनि एनडिएनि सरकारा जोंनि सारा आसामावनो जोबोद जौगानायनि मोनसे बारहावा लाबोदों थ' देग्लायनि जि जानो गोनां जि सरकार बे सरकाराव जोंना मानगोनां आसामनि जि सिगांनि जोंना गिबि मन्थ्रि एबा दानि जि जानो गोनां आसामनि मुख्यमन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव गोबां समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बा आसामनि गासैबो सुबुंफोरखौ लानानै मोनसे बिथाङा इलेक्सन मेनिफेस्टो खालामनानै बेवहाय बिथाङा निर्बाचननि प्रसार खालामदों बेनिखायनो जों जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे जोङो आसामखौ भारतबर्षनि गेजेराव मोनसे जौगानाय रायजो खालामनो हायो बेनिखायनो जोङो एनडिएनि बिजाथिफोरखौ बिपुल भट लानानै जोङो देरहाहोनांगोन आरो आं बेखौ बिनि गेजेरजोंनो मोनसे रायजोफोरनि गेजेराव फोरमायनो लुबैदों जे जोंनि बेवहाय गुबै जोंनि बिटिसिआव गुबै जोंना बेरेखा हान्जा होनोबा इउपिपिएल हान्जा दा जोंथ' नुखाबाय जे थांनाय बारनि बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाखौ बिथां मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल हान्जाखौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजोंनो बिथांखौ रायजो राजाफ्रा बिदाय होबाय एबा बिथांखौ सायख'याखिसै बिथांखौ रेजेक्ट खालामबाय मानोना बिथाङा बिसायख'थिनि समाव जायफोर बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन जायफोर रादाय होदोंमोन बे रादायफोरखौ बिथाङा नैबे 5 बोसोरनि गेजेराव मोनसेबो बिथाङा मावफुंनो हायाखै जायनि थाखाय बिटिसिबासि रायजो राजाफ्रा बिथांखौ नैथि खेबनि थाखाय सरकार सालायनायाव खाबु होआखिसै आरो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिपिएफनि गाहाय बिथांखौ नैबे 2025 मायथाइनि गेजेरावनो रायजो राजाया सायख'नानै 5 बोसोरनि थाखाय सरकार सालायनो खाबु होखाबाय आरो जिहेतु जोंना नैबे 5 मासनि उनावनो नैबे बिधान सभानि बिसायख'थिया जादों दा बेवहाय रायजो राजाफ्रा उल्था सोलायफिनगोन बा माबा मोनसे इउपिपिएलनि सोमोन्दै बा प्रमद बर'नि सोमोन्दै सानगोन बेबायदि खुनु बेवहाय बाथ्रा गैया मानोना जों नुनो मोनगासिनो दं दा नैबे साननैसोनि गेजेरावनो सारा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैगासिनो दङ नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय दा रायजो राजाया बे इउपिपिएल दोलोखौ थांनाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावनो रेजेक्ट खालामखाबाय आरो बेवहाय जिहेतु बिथांमोननि सरकाराबो गैला बेवहाय जोंनि बिपिएफनि नेतृत्वआव हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआव मोनसे गोख्रों सरकार सोलिगासिनो दं आरो बिथाङा जि 2025 मायथाइयाव रायजो राजाफोरनि थाखाय मोनबा गेरेन्टि होदोंमोन आरो बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै 5 मास जोबियावनो बिथाङा मावफुंनानै गालांबाय आरो बेफोर गासै जिफोर खोथा होदोंमोन बेखौ आरो इयुनावबो बिथाङा मावलांबाय थागोन होननानै खोथा होदों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि जेंनाफोरखौ लानानै बिथाङा सावरायलायनानै बेखौ सुफुंनो थाखाय बेखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावगोन होननानै जोंनि गेजेराव खोथा होदों दा आरो नैबे जि जोंना जि 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद हाई सेकेन्डारि आनजाद बेफोराव पास खालामनाय फरायसाफोरनि थाखाय बिथाङा रांखान्थियारि अनसुंथाइ फोसावदों आरो जायनिखि एमआइएल साबजेक्टआव पास जागोन मोजां नाम्बार लानानै बा एकदम हाइएस्ट मार्क लागोन बिथांमोननोबो रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जागोन आरो जोंनि आसामावबो जिहेतु डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्वआव फरायसाफोरनि थाखाय जायफोर हाई सेकेन्डारि जायफोर डिग्री बा इउनिभार्सिटि लेभेलाव फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय बायदिसिना आसुनि लानानै रांखान्थियारि अनसुंथाइ होगासिनो दं जायनि थाखाय जोंनि फरायसुलि बिथांमोनाबो फरायनायाव गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो फरायनायाव बिथांमोना खाबु मोनदों थ' जोङो बेखौनो सानदों जे फैबाय थानाय सानफ्राव जोङो एनडिए हान्जानि दैदेनगिरिफोरखौ
जोङो बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा देरहासार होनानै जोंनि बे बिटिसिजों लोगोसे आसाम सारा आसामाव मोनसे जौगानाय लाबोहोगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि आसामखौ भारतबर्षनि गेजेराव मोनसे जौगालु आसाम मोनसे रायजो जों बानायनो हागोन बेखौ जों मिजिंथिबाय। बेनिखायनो जों दिनै नैबे जोबथि सानखालि जों बिसायख'थि फोसावदिं मेलनि फोसावदिं दिननि जोबथि सानखालि जोङो जोंनि BSUनिफ्राय सारा बिटिसि बाजिनि रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय जे नोंथांमोना एबारबो जोंनि जि BPF हान्जा लोगोसे NDA बे हान्जाजों बिजाथि फसंजानाय गासैबो बिजाथिफोरखौनो गोबां बुरजा भट लानानै देरहासार खालामो आरो जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि बिटिसिखौ मोनसे जौगानाय एबा मडेल बिटिसि जों खालामनो हायो बेखौनो जों खावलायहरबाय।